गोरान ओरै बारहैयो आरोना आरो गोथां-गोथांआल' थाङो ओरैजाय बेबो लाइनावहाय। आदा माबायदि खामानि मावनो मोजां ना? आच्छा ओमफ्राय बाजै बाजै माबायदि खामानि मावनो मोजाङानो ना? नैबे लाइनाव अखल गोथां लाइनानो नायो अखल गोथांल'। दा नैबे मेचिनाव गासैबो मिक्स जाफैजोबो। गावबा-गाव खामानि आरोना इयो नारेंखल दिरुं बानायो आरोना। बेयाव गुन्दै सालियो आरोना गुन्दै सालियो। गुन्दै सालियो आरोना। ओमफ्राय नै माबाया दिरुं बानायग्रा नैबे बुस्थुखौ दिरुं बानायो आरोना। ओमफ्राय बेयाव गुन्दै सालियो आरोना बेजों लोगोसे आरो गुन्दैया ओरै थांजोबो गासैबो बे गुन्दै जाहैबाय। ओमफ्राय गुन्दैखौ ओरै लाङो आरोना। नै गुन्दैया ओरै जमा जानानैहाय बेयाव डाइरेक्ट ट्रेक्टराव लडिं खालामनानैहाय आरो बे ट्रेक्टराव लडिं खालामनानैहाय बेलेग जायगायाव गारहैयो आरोना गुन्दैखौ बेलेग जायगायाव गारहैयो आरोना। बेनिफ्राय आरो नै बेखौहाय दुरुं बानायो आरोना। बे दुरुं बिल्डिं खाग्राफोर दुरुंफ्रा बेखौ बानायो आरोना। बेखौ बिदिनो मेचिनखौ सालायनानै फोरानो आरोना। बेबायदि फोरानजोबो आरोना। फोराननानै जेब्ला रानबासो मेचिनाव लांगोन। मेचिनाव लांखांनायनि उनावहाय आरो गुन्दैखौ बानायो आरोना। बिदिनो आरोना। नारेंखल लाबोयो बेखौ आरो दै सारबोनांगौसो दै सारै होयो आरोना। नै दै दंखायो नालाय आरो माबाया बेखौ बे गुन्दैखौ लांनानैहाय बै उनाव गारहैनांगौ आरोना। माबायदि खामानिया ये मावनो खामानि मावनो माबायदि मोजां खामानि माबायदि मावनो मोजां
जबाय नामा जदों saya begitu saja kayaknya ya baju musuh saja warna ada lagi nama nah benar nama coba tanya malai udah kapan mana kamarnya mau nunggu sana? Oh, oke. Ini oke kualitas ya. Orang baraban dia aja. Itu peran dan jebarna. Jadi peran dan jebarna. Ye ran batai ada. Ye kini ran jebai ran nanti aku bokon ani hai. Macam makanan muda na. Macam makanan ni hai ada yang lebih kami. Oh ye mesti ada bang. Macam makanan na. Abadi dunjibar na. Kau dari baru supply jasing narna ye bahar hai. Mama jai kau thanga ada ye. Mama jai kau supply thanga. Ye Bangladesh thanga, China thanga. Acha Bangladesh China. Mama jahaibai mane bom mosla jahaibai. Acha. Mane hasil wajeng nalai. Beku pura kalamkan langnani. Oh. Mane kalangnu mojang janainilo mane bebaiki banaidon. Acha. Mane ojong application banaigen. Application banaigen na. Ini medicine federbai. Oh. Jadi mojang kalambai ada. Acha. Dia baru. Kilo dam sama bisa guna wah. Mana? Dama gegem dunia. Ina. Oh. Ye mana ye original quality nama? Oh. अच्छा लगभग ये ओरिजिनल क्वालिटी ठीक है अरे डुप्लीकेट क्वालिटी भी तो मौसम बा बीट कुन्नाय के आबा आरो लांबावला या अच्छा कुन्नाया मोजां जाबासो माने लांगोन बिदिनो बानायो आरोना यावबो जोंहा आदाया याव बानायगासिनो आरोना थांगासिनो लोगोफोर खामानिया दोनदोंनो आरोना मा जिरायलाबाय जलाबाय थायोलै दुरुंआनो जलाबाय थायो बेसे जइन खालामनो खालाय आरो उनावबो जबावबाय आरोबाव गोबां जयै आरो नै गुन्दै